थांनाय 29 नभेम्बराव जेखिनि जोंनि गासै ट्राइबेल फरायसाफोरानो आसाम सरकार, भारत सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारखौबो जों बुंनांगोन, जेखिनि मोनद' जौगासार हारिनो एसटि होनो नागिरनाय बिनि थाखाय जेखिनि जोंनि बिटिसि सरकारा एनअसि हरदों, बेखौ होबथानो थाखाय जों गासै ट्राइबेल स्टुडेन्टफोरा मोनसे खौसे जानानै मोनफ्रोमबो इनस्टिटिउसन, कलेज, इउनिभार्सिटियावहाय जों मोनसे खुद्रिसानाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावहाय जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि ट्राइबेल इउथफोरनि जेखिनि खुद्रिसानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ मोनसे राजखान्थिनि दागो फुननानै जोंखौहाय सोरनिबा मोनसे आफादनिफ्राय बा सोरनिबा मोनसे राजखान्थि दोलोनिफ्राय जोंखौ रां लाबोनानै जोंखौ बेबादि खुद्रिसारदों होननानै मोनसे मुं होदों गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों। दा जों बेखौनो खावलायनो सानदों, जोंनि जेखिनि जों खुद्रिसारनाय, जोंनि जेखिनि प्रटेस्ट खालामनाय, बे रावनिबो मोनसे राजखान्थि दोलोनि थाखाय नङा, सोरनिबा आफादनि बिथोन बायदि जों बेखौ मावाखै। जों सासे ट्राइबेल फरायसा हिसाबै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जों बेखौ जेब्लायबो लांबाय थागोन। नाथाय जोंनि बेफोरबायदि ट्राइबेल फरायसाफोरनि खौसे जानानै खुद्रिसानाय हाबाफारिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थिनि बेलायाव जोंखौहाय दागो फोनांनो नाङा, जोंखौ राजखान्थियाव थुनलायनो नाङा। जों बेखौनो खावलायहरनो सानोदि जेखिनि फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि दाबिखौ बिथांमोनहा गनायनानै लायाबा जों बिनिख्रुइ आरो देरसिन जों सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन। बिथांमोना साननानै लाथों, नैबे जोंनि जेखिनि 29आव जों सोमावसारनाय लादोंमोन, बे जोंनि थाखाय बे मोनसे जागायनायल'। आरो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि मोनथाय आरो गोहोखौ जुदि गुबुननो हगारनानै होयोब्ला जों बेनिख्रुइ देरसिन सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लानो जेब्लायबो ट्राइबेल इउथ, ट्राइबेल स्टुडेन्ट जानानै जों जेब्लायबो थियारि जानानै थागोन। बेवहाय गोबांथार माखासे इन्टेलेक्सुयेल सुबुंफ्रानो बाइट होदों, नाथाय नैबे बिथिङाव बुङाखै जे बिसोरो जोंनि जेखिनि बिटिसि गभर्नमेन्टआ एनअसि हरदों, बिनि सायाव बिथांमोनहा दिनैसिमबो बाइटनि गेजेरजों बेखौ बोखारनानै लाफिननांगौ, उइड्र लाफिननांगौ होननानै दिनैसिमबो रावबो मिडियानि गेजेरजों बुङाखै। नाथाय जोंनि ट्राइबेल इउथफोरनि जेखिनि बिटिसि सेक्रेटारियेटआवहाय जोङो एसे ट्राइबेल इउथफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव खुद्रिसानाय हाबाफारि लादों, बेवहाय जों एसे बुफाय बुसि खालामनाय जादोंमोन। बे बिथिंखौ लानानैल' जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा बाइट होनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जोंनि हारि, जोंनि थामोनथाया जे गुबुननि जानो थांगासिनो दङ, बेखौ रावबो दिनैसिमबो नोजोर होनानै बै एनअसि जेखिनि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ हरदों, बेखौ उइड्र खालामनायनि बेलायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा रावबो खुगा सियाखै दिनैसिमबो। दा आं बेखौनो बुंगोन, जोंनि ट्राइबेल इउथ, बाहाय जोंनि बर'ल' गैया, गोबांथार राभा, मिसिं स्टुडेन्टफ्रा बेहाय थांनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जेखिनि फरायसाफोर दङ, बैफोर गुबुन हारिनि जेखिनि एसटिआव दङ, ट्राइबेल हिसाबै दङ, बैसोर हारिनि स्टुडेन्टफ्राबो बेयाव थांनानै बे हाबाफारि जेखिनि खुद्रिसानाय हाबाफारि बे लानायावहाय बिटिसि सेक्रेटारियाव थांनाय जादोंमोन। दा बे हाबाफारिया जोङो मोनसे मोजां हाबाफारिखौनो जों लानानै इउनिभार्सिटिनिफ्राय जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटसिम जों रिलि खालामनाय जादोंमोन। बे रिलि खालामनायाव जेब्ला थाङै थाङै जों थाङो, बिटिसि सेक्रेटारियेट मोनहैबाय, अब्ला जोंनि मेगननि सिगाङावनो जेखिनि पुलिसफोर दङ, बिसोरो गेटखौ मारिनानै होबाय। अब्ला जोंनि थाखाय बे मोनसे रागा जोंनाय जोंनाव फैखागोन। मानो होनोब्ला बे जोंनिनो जायगा, जोंनिनो एरिया, जोंनिनो सेक्रेटारियेट, बेयाव जोंखौ बन्द' खालामनानै दोनोब्ला, जोंखौ होबथायोब्ला जों निस्सय लाइमोनफोरनि गोसोआव रागा जोंनाया फैखागोन। दा बेखौ लानानै जोंनि जेखिनि माखासे लिडारफोर, इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि लाइमोनफोरनि सायाव माखासे हेंथा बाथ्रा बुंबाय थादों, बेखौहाय बेफोरबायदि बाथ्रा बुङालासे जाहाथे गोरोन्थि जादों, जों बेखौ मिथिगौ, जोंबो बेखौहाय बुंगोन। नाथाय जोंखौहाय बेफोरबायदि एफआइआर होनाय, हुमखि होनाय, बेफोरखौ दोननानै जोंखौहाय मोजां गियान, मोजां साजेस्ट खालामनांगौ, बेफोरबायदि जानो नाङामोन, ओरैबायदि जाहैनांगौ होननानै मोजाङै जोंखौ गियान होनांगौमोन। नाथाय बिनि हेंथायै दाखालि जों नुनो मोनदों, जेखिनि हाग्रामा महिलारि बिथाङा मिडियानि सिगाङाव बुंबाय, जोंजों उल्था जोंखौ चेलेन्ज लादों बिथाङा। हिम्मत दंबा जोंखौ दांनाय, बे सासे दैदेनगिरिनि राव नामा? बे सासे दैदेनगिरिनि राव जानो हाया। बेनिखायनो बिथाङा जोंखौ
गुबुन राजखान्थि दोलोजों थुनज्लायनानै जोंनि जेखिनि प्रटेस्ट खालामनाय बेखौहाय बिथाङा जाखिनि बिथाङा जोंनि ट्राइबेल इयुथफोरनि सोमावसारनायखौ राजखान्थिनि गाब होनो नागिरदों बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ बेखौनो जों ट्राइबेल इयुथ ट्राइबेल स्टुडेन्ट जानानै खावलायहरनाय जाबाय।